हादरसायाव आसाम विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिजाथिफोरनि फोसावदिंखौ गोख्रोङै सालायनाय नुनो मोन्दों। क'क्राझारनि 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनि कंग्रेसनि बिजाथि सेपाली माराकनि गोख्रों फोसावदिं। दिनै बियाबनि नायगाव ओनसोलाव भटार रायजोफोरनि गेजेराव फोसावदिं सालायो सेपाली माराका। फिन बियाब दाफामफिननायनि उनाव दाफुंजानाय बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोजों लोगोसे समान-समानै कंग्रेस बिजाथि सेपाली माराकाबो फोसावदिंखौ गोख्रोङै सालायनाय नुनो मोन्दों। नंगौ जोङो दा दिनै फार्स्ट जोंनि 4 नं बावखुंग्रि समष्टिनि नायगाव बिसिजिसिनि आन्डाराव दिनै जोङो प्रथम आङो अफिस अपेनिं खालामबाय। दिनै जिखिनि गामि गामि गिदिंदों बा जोङो रायजो राजाफोरजों लोगो हमदों रायलायदों जथेस्थ' रायजो राजाफोरनि सापर्ट मोनदों। जथेस्थ' बिथांमोना नाजादों जे एबार बेखौनो जिहेतु बिटिसि इलेक्सन नङा बे स्टेट इलेक्सनसो जों स्टेटआव जथेस्थ' जोंनो स्टेटआव जोंनो कंग्रेस सरकार नांगौ बे हिसाबै दा रायजो राजाफोरा फैयो लोगो हमफैयो साजेसन होयो बिदि माव जिहेतु आंहा गोदान यां जेनेरेसननि मानो होनबा आं मालाबाबो इलेक्सन गेलेफेराखै जथेस्थ' आङो रायजो राजाफोरनि सापर्ट मोनगासिनो दङ। गोरों मानसिफ्रा साजेसन होयो हेफाजाब खालामो थ' आं बहुत हेपि जे रायजो राजाफोरा आंजों जथेस्थ' सापर्ट दं बेनो। दा रायजो राजाफोरनि अननायाव जिखिनि 4 नं बावखुंग्रि समष्टिनि पाब्लिकफोरनि बा गासै जाति जनगोष्ठीनि जितु अननाय आरो सापर्ट खालामनायखौ नुयोब्ला जों गामि गामि गिदिङो थाङो ओरै आं जथेस्थ' रायजो राजाफोरनि सापर्टखौ मोनदों आरो एबार बयबो होनो जोङो एबार जिहेतु बिटिसि इलेक्सन नङा स्टेटसो जोङो जथेस्थ' एबार स्टेटआव सरकार लाबोनो थाखाय जोङो कंग्रेसखौनो जोङो कंग्रेस सरकारखौ फैनायखौ नाजायो आरो कंग्रेसखौ जों सापर्ट समर्थन खालामगोन होननानै दा रायजो राजाफोरा बुङो आरोना। दा इसुआ नोंथां दा जितु गोदान समष्टि आगोलाव जोंना पपुलासि बारामोन दा गोदान समष्टि गोदान समष्टि जानाय लोगो लोगो दा जोङो जिहेतु 4-5टा समष्टि एमसिएलए समष्टि पार्ट गोग्लैदों बे हिसाबै किसुमान लामानि समस्या दालांनि समस्या किसुमान स्कुल एरियाफोर गोजान जिहेतु नोङो जायफ्रा दङ बिसोरना स्कुलाव जथेस्थ' लांनो हायो जायफ्रा गैयै गथ'फोरा जेसां माने गरिब मानसिफ्रा स्कुल थांनोबो गोजान जायो साइकेल गैया गारि गैया भारा गैया जथेस्थ' माने दा स्पेसियेलि माने दा स्टुडेन्टस